गिबियावनो बयनिसिमबो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय बेजों लोगोसे दिनै आङो दंफैयो जोंनि बर'नि सासे देंखोगिरि जुरि बर' आब' बिथांनि नैबे समाव दंफैयो स' गिबियावनो आङो जुरि आब' बिथांखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय स' आं नैबे समावहाय बेवहाय दंफैयो आरो नैबे समावहाय आब'खौ गिबियावनो गावनि आबुं सिनायथिखौ होग्रोनो थाखाय खावलायनाय थाबाय खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोना जे जोंनाव फैबाय बिनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आंनि मुङा मिस जुरि बर' डिस्ट्रिक्ट उदालगुरि ओमफ्राय जोंनिया महकुमाया भेरगाव गोग्लैयो ओमफ्राय गामिया टटलापारा अके थेंक इउ बेजों लोगोसे आब'नि न'खराव नैबे समावहाय सोर दं जोंहा गासै साबा दं आइ आफा आं ओमफ्राय आंनि फंबाय ओमफ्राय आनै जोंहानि आनै जोबोद गोजोन न'खर आब'आ बबे समनिफ्राय माने जोंनि रोजाबनाय हाबाफारि एबा देंखोआव आगान होजेनदों आङो 2012 बिनिफ्राय आं स्टार्ट खालामजेनदों 2012आव फर्स्ट टाइम आङो जेब्ला हायर सेकेन्डारि फरायदोंमोन ना बे टाइमाव आङो गिबियाव आंखौ माने फार्स्ट आं डान्ससो खालामोमोन दै डान्ससो खालामोमोन बेनिफ्राय आङो दा मेथाइ खननायावबो इन्टारेस्टेड बेनिफ्राय जोंहा मा बाबाया माने फरायनायाव आंखौ गोसो होननानै बुङो खिन्थु आं सिरि खारखोमानानैब्लाबो मा होनना बुंगोन भेरगाव जोंनिया रंजालि बैसागु जादोंमोन ना बेयाव फैनानै कम्पिटिशन खालामदोंमोन आङो सिरि खारखोमानानै रावखौबो माने न'खरनिफोरखौ खोन्थायालासिनो बेनिफ्राय आं बेयावनो सिरि फैनानै कम्पिटिशन खालामबाय बेनिफ्राय मा होनना बुंगोन खाफाल गोनां जे आं फार्स्ट प्राइज मोननो हादोंमोन आरो मेथाइ खननायाव स' आब'आ बै समावहाय जेब्ला स्टार्ट खालामदोंमोन गावनि थांखिखौ बै समाव आब'आ खारखोमानानैब्लाबो गावनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय खारखोमानानैब्लाबो बिथाङा बाहागो लाहैदोंमोन बेजों लोगोसे आब'खौ माने आथिखालावथ' गोबां सुबुङानो मेथाइ खनगिरि हिसाबै मिथियो स' आब'खौ मेथाइ खननायाव फार्स्ट बबेनिफ्राय आब'आ थुलुंगा मोनजेनदोंमोन मेथाइ खननायाव आं फार्स्ट मेथाइ खननाया 2012आवनो जादों सरि 12 नङा भिडिअ रेकर्डिंआ 2016आव भिडिअ रेकर्डिं माने रेकर्डिं जादों आरो ना मेथाइ खननायनि रेकर्डिंआ जादों बियो जोंहानिनो सार गामिनिनो दैमु खुंगुर बर' बिथाङा माने बिथांनि थुलुंगायाव ओमफ्राय आइ आफामोननि बोसोनाव माने आङो फार्स्ट मेथाइखौ आङो रेकर्डिं खालामदोंमोन आरो रङियानि हेमन्त बर'नि स्टुडिअ'आव खालामदोंमोन आं स' बिदिब्ला दैमु खुंगुर साराबो नोंथांखौ गोबां हेफाजाब होदों नोंनि केरियार एबा थांखि जौगानायाव स' आब'आ जेब्ला मेथाइ खनदोंमोन अब्ला बबे मेथाइखौ फार्स्ट टाइम खनदोंमोन बबे मेथाइखौ बेयो बे आं कम्पिटिशनाव आंनि आनैनि मेथाइमोन जोंहा आनै मिजिंथि मुसाहारि बिथाङाबो मेथाइ खनो आं बिनि मेथाइ खनदोंमोन आरो ओमफ्राय आब'आ गाव कम्प'ज खालामनाय माबाफोर मेथाइफोर माबादोंमोन ना खनदोंमोन नामा आं कम्प'ज खालामनाय माने आं बिदि कम्प'ज खालामनाय गैया आं माने जेसेखि मेथाइ खनदों रेकर्डिं खालामदों जोंहा आफायानो बेसिकेलि माने मेथाइखौ सुजुनानै दिहुननाय आरो माने आब'जों लोगोसे माने गावनि आंगो आब'नि बिफा बिथाङाबो आब'खौ सापर्ट खालामदों गावनो लिरनानै माने गावनि असे फिसाखौ रोजाबहोनाय बायदि जादों सापर्ट खालामदों स' लोगोसे आब'आ बुंदों मेथाइबो खनो आरो बेजों लोगोसे मोसानायावबो इन्टारेस्टेड आब'आ स' मोसानाय हिसाबै आब'आ बबे समाव माने मोसानायखौ स्टार्ट खालामदों माने आं उन्दैनिफ्रायनो मोसाखायोमोन ओमफ्राय आङो कथक लादोंमोन 2006आव आं कथकखौ लादों ओमफ्राय 5 years कर्स बियो कथकखौ आङो बिसारेट पास खालामदों 2010आव आंहा बिसारेट पास जादों आरो ना कथकआव बेनिफ्राय आङो जेब्ला हायर सेकेन्डारि मोनहैयो अब्लाथाय आं स्टप खालामनाय जादों मानोना आङो माने बिसारेटनिफ्राय मास्टार डिग्रि बेखौ माने नेपुन होननानै बुङो
आङो माने नेपुनखौ लानो हायाखिसै आरो बिनिफ्राय फरायनायाव गोसो होनांगौ जाबाय नालाय बिनिखाय आङो थाद'नाय जाबाय माने मोसानायनिख्रुइ आब'आ मेथाइ खननायाव बांसिन गोसो होबाय आथिखालाव आब'खौ माने बयबो सासे मेथाइ खनगिरि एबा सिंगार हिसाबैनो बयबो बांसिनै सिनायो स' आब'आ आथिखालाव मेथाइ खननायनि अनगायै माने एलबामफोर बा माबाफोर खालामदों नामा? माने आङो मेथाइ खननाय प्लास मोसानाय प्लास ड्रामा आं बिराद इन्टारेस्टेड बे मोनथामाव बिराद इन्टारेस्टेड आङो बेनिफ्राय आङो मेथाइ खननायजों लोगोसे मोसानायजों लोगोसे आङो माने भिडिअ एलबामबो खालामदोंमोन लोगोसे फिल्मबो खालामबाय आङो मोननै फिल्म खालामबाय फार्स्ट आङो सिमांनि हौवा गोदान बेयावहाय आङो एसे फिसा रुल लादों आरोना बेनिफ्राय नेक्स्ट 2019आव आङो रांखिनि बिहामजो बेयावबो दङ बिदिब्ला आब'आ जोंहा फिल्म एबा सावथुन मुलुगावबो आब'आ आगान होदों स' बेयावहायबो एक्सपिरियेन्स दं जोङो मोनथिनाय बायदिब्ला दायो आब'आ माने मेथाइ खननायनिफ्राय मोसानायनिफ्राय माने सावथुन मुलुगावबो आब'आ आगान होदों स' बेयो जोबोद मोजां एबा गोजोनथाव जोंनि थाखाय सासे बर' फिसा हिसाबै बर' बे हारियावहाय स' बेजों लोगोसे आब'आ मेथाइ खननायनि अनगायै जिहेतु फिल्म खालामदों होनदों बे फिल्माव आगान होनाय समाव माने बोरैहाय एक्सपिरियेन्स माने आङो आगोलनिफ्रायनो गोसोमोन जे आङो मा होनना बुंगोन मोनसे भिडिअ बानायगोन फिल्म बानायगोन आं एक्ट्रिस जागोन बिदि आं गोसोआव उन्दैनिफ्रायनो सानोमोन आरोना बेनिफ्राय जोंहा आइ आफामोनाबो सापर्ट खालामबाय बेनिफ्राय आंनिनो लोगो बिदिनो खबर लाहरबाय बिदि नांगौ मा होनना बुंगोन फिसा मोनसे सर्ट दोङो उमुक दोङो आंखौ लिंहरबाय ओमफ्राय आइ आफामोननि नाजानायाव ओमफ्राय आंनिबो गोसोजों माने आं जिखिनि दासान्दि आं जिखिनि मा दङ बिसिम सहैनो हादों आरो आइ आफामोननि नाजानायाव स' बेजों लोगोसे आङो मोन्थिनो लुबैयो जे आथिखालाव जोंहा फैबाय थादों जोंहा बैसागो बोथोराव जोंहा फैबाय थादों स' बे बैसागो बोथोरनि थाखाय आब'आ बोरैहाय प्रिपेरेसन खालामगासिनो दङ बैसागो बोथोराथ' सफैखाबायनोखा दाथ' सानै साथामसो बुंहरनानै दं आरोना बैसागुआव बिदि प्रग्राम माबागोन प्रेक्टिस खालामदो मादो थ' खालामगासिनो आंहा मोनसे दा ग्रुप दङ रङियानि आं जे बुंदों सार हेमन्त माने जाय स्टुडिअ बिसोरजोंनो ओमफ्राय कुलेन बर' बिथांमोनजों मोनसे बेन्ड दोङो बिसोरजों आं प्रेक्टिस खालामगासिनो बेनिफ्राय बे बांद्राय गोबाव जायाखै बे दाखालिबाव नलबारियाव माबा दङमोन प्रग्राम जादोंमोन बेयावबो आरो बैसागुनि मेथाइ लोगोसे एसामिसफोरखौबो नांगौ जायो खायफा बिहु बिलाबायो हिन्दीबो नांगौ होनना बुङो ओमफ्राय आदिबासि बिदिबो खननो थिनो बिनि आङो माने प्रिपेयार जागासिनो प्रेक्टिस खालामगासिनो आब'आ बबे लेंगुवेजजों एबा बबे रावजों आब'आ मेथाइखौ खनो बर'आथ' थाखाबायखा बर' एसामिस हिन्दी बिदिनो आदिबासि बिदि आरो नेपालि आं जेसेबां हायो नाजागोन आरो बयनिसिमबो माने इन्टारटेनमेन्टखौ आं खालामनो नाजागोन माने बयबो लुगैनाय माबायदि मेथाइ खनबाथाय मोजां मोनो माने बयनिबो लुगैनायखौ आङो सुफुंनो नाजागोन स' आरो आङो बेखौ मोन्थिनो लुबैगोन जे आथिखालाव आब'आ मा खालामगासिनो दं एबा बबेनि सायाव बांसिन गोसो होगासिनो दङ आंथ' दाहाय प्रग्रामाथ' फैयो फैनायालाय आं प्रग्राम खालामगासिनोखा ओमफ्राय आरो ओरैनो आङो प्रग्रामाथ' मोनायावसो जायो बेसिकेलि हरावसो जाखायोना आरो दा सानाव आङो ओरैनो थास्लायस्लाय माने सानराइज जुनियर इंलिश स्कुलाव आङो माने टिचार हिसाबै हाबनानै दं जोबोद मोजां आब'आ गावनि केरियार दानायजों लोगोसे गुबुननि केरियार दानायावबो हेफाजाब होदों सासे फोरोंगिरि हिसाबै आब'आ स' बेबो जोंनि थाखाय जोबोद मोजां गावनि केरियारजों लोगोसे गुबुननि केरियारखौबो बानायनो नाजादों आब'आ स' बेजों लोगोसे आरो आङो बेखौ मोन्थिनो लुबैयो जे आब'आ जिहेतु आथिखालाव गोबां माने कम्पिटिसनफोर सोलिगासिनो दङ गोबां गेदेर कम्पिटिसन सोलिगासिनो दं बेवहाय आब'आ बाहागोफोर लाबाय बायदोंमोन नामा
आंथ' बिदि बाहागो लानाय जायाखै खिन्थु आगोलाव आङो जेब्ला बैसागु प्रग्राम जायोमोन जोंनि भेरगाव खाथि खाला जायोमोन अब्लाथाय आङो माबा खालामोमोन आरोना पार्टिसिपेट खालामोमोन औ ओमफ्राय आब'आ आथिखालाव माने सासे जोंनि ओनसोलफोराव माने सासे सिंगार एबा मेथाइ खनगिरि हिसाबैनो आथिखालाव बयजोंबो मोनथिजाबाय स' बेनि पार्सनेल लाइफआव बेनिख्रुइबो आरो माबाफोर हास्थायबावो नामा लाइफआव आंथ' दा जेसेबां लागि दं आरो गोजौआव थांनो नाजागोन बयनिबो सिमां थाखायो जे गावखौ गावनि आथिङाव गसंनो ना बयहाबो माने गोसो थाखायोखा आङो माने जेसेबां हायो आं गावखौनो गावनि आथिङाव गसंनो नाजागोन लोगोसे आङो सानो मेथाइ खननायजों लोगोसे आङो जब मावनो सानो मानोना जोंहा न'खराव एसे एसे खस्थ' जायो फाइनान्सियेलिबो मा होनना बुंगोन बिदि माने हेल्प होनो हायोब्ला मानोना जोंखौ उन्दै गोरलैनिफ्रायनो आइ आफामोना बिराद खस्थ'यै फेदेरदों फोलावदों ना फोरोंदों मादों दा आंखौ बेसिम लाबोबाय खस्थ' खालामनानैनो आं आरो बिसोरखौ हेल्प खालामनांगोन ना नङा होनबा बेनि थाखाय आङो माने जब खालामनानै मेथाइ खननायजों लोगोसे आं मेथाइ खननायखौबो गारा मेथाइ खननायखौ लाखिलांबाय थाखागोन औ लोगोसे आं ड्रामायावबो थाखाबाय औ सोरबा आरो लिङोब्लाथाय माने खालामगोन आरो खालामबावगोन प्रजेक्ट मोनोब्ला खालामगोन बिदिनो स' बिदिनो जों मोनथिनायब्ला आब'आ जोंहा फैबाय थानाय बैसागु बोथोरावथ' जोंहा मोनफैसिगोनानो स' बेजों लोगोसे आब'आ बुंनाय बायदिब्ला गोबां प्रिपेरेसन सोलिगासिनो आब'आ स' आब'खौ सोरबाफोर माने स्टेज प्रग्रामफोरनि थाखाय हांख्रायोब्ला एबा लिङोब्ला आब'आ थ' थांनो हागोन नङा होनब्ला स' बेनि थाखाय आब'खौ कन्टेक्ट खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बारखौ होजागोन नामा औ होजायो आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाबाय 8011575037 स' आब'आ गावनि कन्टेक्ट नाम्बारखौ होबाय स' बेजों लोगोसे आङो आंनि डिसक्रिपसनाव आब'नि कन्टेक्ट नाम्बारखौ होबावगोन स' नोंथांमोना चेक खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे आं बेखौबो फोरमायनो सानो जे आब'नि जि नाम्बार बे जाबाय गावनि पार्सनेल नाम्बार स' बेखौनो जुदिहाय माबाफोर खामानि थायो एबा बबेबा प्रग्रामनि थाखाय हांख्रायनो सानो आब'खौ अब्लासो जाहाथे कल खालामो आरो जाहाथे आब'आबो जाहाथे डिस्टार्ब मोना स' बेखौ खावलायखानाय थाबाय स' बेजों लोगोसे आब'आ गावनि माबाफोर बुंनो गोनां दंबावो नामा रायजो राजानिसिम खावलायनो गोनां गिबियावनो आगै फैनायनि जोंनाव माने फैनानै आंखौ जे इन्टारभिउ लाफैबाय बिनि थाखाय माने रोजा साबायखर औ लोगोसे जोंनिया बैसागु फैगासिनो बिनि थाखायनो एडभान्सै बयनिसिमबो आङो हेपि बैसागुखौ बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फोरमायहरनाय थाबाय स' आब'निसिम रोजा साबायखर आंनि अबंसा ब्लग चेनेलाव दान्दिसे सम दिनैनि बे मोगा-मोगियाव सम होनायनि थाखाय आब'निसिम रोजा साबायखर स' आसा खालामदों रायजो राजा बयबो अनसायगोन आब'खौ अनसायहर जाहाथे जोंनि जि उथिफुनाय मेथाइ खनगिरि एबा फावगिरि बिथांमोना जाहाथे गोजौनिफ्राय गोजौ फारसे दावखोलाङो आरो बेजों लोगोसे जोंनि हारिमुखौ मोनसे समायना हारिमु खालामनो हायो बेखौ बयनिसिमबो खावलायनायजों लोगोसे आंनि दिनैनि जि मोगा-मोगि आयदा बे मोगा-मोगि आयदाखौ एसेयावनो दोनथ'नो सानबाय स' थेंक इउ स' माच आब'निसिम